खुलुमबाय रायजोफोर दा बड'मेस टाइम्सआ कलकातानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय दङ जोंनि जे रोजाबगिरि आबु सुलेखादि बिथांनि दाखाल बेरामनि बेमार जानायनि एसे खबर खोनानानै जोंनि बड'मेस टाइम्सआ दिनै बिथांजों लोगो लानो फैदों लोगोसे आंनि तराई डुवार्सनि आंनि जे जनजाति लोगोफोर बिथां गासैबो आबुखौहाय नायनोहाय उत्साह गावसोरनो बुंबाय जोंबो नायनि जेबायदि आं आबुनि सोमोन्दै बुंबाय बिसोरबो सेल्फ इन्टारेस्टआव गावसोरनो बुंबाय जोंबो सौभाग्य बेबायदि जों लोगो लानाय तो आं एसे साफा साफा जायफ्रा आंजों फैफादों दिनैहाय आबुजों लोगो लानो एसे सेल्फ इन्ट्रोडक्शन लुबैयो। मोर नाम सीता उराव के मैं जलपाईगुड़ी माल ब्लॉक का। हमारे नाम भगवान दास मुंडा राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा पश्चिम बंगाल का महासचिव। नमस्कार, मेरा नाम जीतू राव राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा पश्चिम बंगाल अध्यक्ष। जोहार, मैं किशोर कुजुर, मैं डुवार्ड से आया हूँ। तो आंजों फंबाय सासे दिनै जेहेतु आंजों केमेरामेन फैफाखै आकाश उराव फंबाय बि केमेरा हमबाय सो दिनैहाय आं गासैखौबो आंनि आबुखौ नायनो फैफानायावहाय आं बे आंनि जे सहयोगी गासैखौबो आं गोबां साबायखर होयो धन्यबाद होयो जोंजोंहाय जोंनि आबुखौ दर्शन होनो फैनायावहाय बेबायदिनो आं दिनै गथा सोनाब बंगनि थरमैहाय दिदिनि दीर्घायु दिदिनि सुस्वास्थ्यनि गुनैहाय आं कामना खालामो दिदिया जाहाथे बेवहाय सुस्वास्थ्य थाथों आं एन्टायर बड' समाज जोंनि सोनाब बंग बड' समाजनि थरमै दिदिजों एसे दर्शन खालामनो फैदों तो आं गिबियावनो दिदियाखौ जोंनि बे सोनाब बंगआवहाय बरायनानैहाय लानायसै आरो एन्टायर सोनाब बंगनि बड'फोरनि थरमैहाय बिथांखौ आरो खेबसे आं माने आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै आरो वाननायखौ जासिहरबाय आब' स' दा माबोरै दङ आब'आ एसे वाननानै बुंब्ला गाहाम जागौ। दाथ' एसे दुरबलानो जेनेबा फारनैबो नि अपारेसन जादों ओमफ्राय सानाय दङ जानो एसे कठिन माने जानो हायाखै एसे देहाखौ दुरबल मोनबाय थायो आरो दा फिजियोथेरापिस्टआ थेरापि होबाय थादों मेडिसिन लादों दा एसे लासै इमप्रुभ जादों उन्दुनो हायाखैमोन दिनै एसे उन्दुदों। तो जोंनि एकमात्र जों गोदोनि प्राण गोरलै उन्दै समनि प्राण आब'नि गारांजों जों खोनानानैहाय जों दाबोनो मिथिगौ जोंनि गुनैहाय लता मंगेशकर जों मिथिगौ जोंनि गुनैहाय माने एकमात्र सिंगार जायखौ जों खोनासंबोयो आरो जोंबो गोगोम प्रे खालामो गोजौ बोराइ बाथौनि प्राण इसोरनि प्राण जाहाथे जोंनि आब'आखौहाय सुस्थ' सास्थ' मोजां खालामनानै दोनबावथों गोबावथार जोङो दिदिया आब'आ जोंनो नांगौ स' जोंनि सोनाब बंगनि हयथ' बेलाय सोनाब बंग जायगायावहाय आं गिबियावनो जोंनि हाग्रामा सारखौ दिनैनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय आं गोगोम साबायखर आरो खेबसे हरबावो बिथांनि उद्यगनि थाखायहाय जोंनि दाब जायगायाव थानाय बर' हारिफोरा बेबायदि माने अजाना मिथियै जायगायावबो थानानै गावनि जे माने ट्रिटमेन्टनि हक बा अन्यान्य गोबां खामानिनि गुनैहाय जों सहयोगिता मोनदों बेनिखाय बिथां हाग्रामा सार बिथांखौ जों गोरबो सिंनिफ्राय आरो खेबसे माने खुलुमनायखौ बा वाननाय खुलुमनायखौ जासिहरबावो हाग्रामा सारखौहाय गोगोम मोजांथार खामानि मावदों बेबायदिनो दाब जायगायावहाय जे जायगायाव जोंनि बर' सुबुंफोरा आगामी दिनाव थाहैनानै परिसेबा मोनथों बेबायदिखौ आयदाखौ आरो लाबावदों सार आरो खेबसे जों बड'मेस टाइम्सआ बिथांखौ अनसायनानैहाय दिनै बिथांनि बे होनाय बिल्डिंनिफ्राय दिदिखौ जों नायफैनो हाबाय आरो खेबसे जों बिथांखौहाय गोगोम माने साबायखर आरो बाख्नाय हरसै आচ্ছা दिदी आरो खेबसे बिथाङा मथा मथि बेसेबांसिमथो गान माने रोजाबमा जादों? मथा मथि 1100 कमप्लिट आरो दा सोलिबाय थायो गेजेर गेजेर दा बेखौ आं हिसाब लायाखै गुबुन रावनिबो दङ एसे एनै बिदिनो दा दंबावोमोन माखासे रोजाबनो देहा असुस्थ'ना हायाखै। मोनसेसिम लेंगुवेजआवहाय दिदिया रोजाबखो? आं रोजाबनाया ककबरकआव रोजाबदोंमोन हाजं राभा आচ্ছা तो जोंनि सोनाब बंगनि एसे एनै परिस्थितिफ्राखौलाय मिथिखायो जोंनि गुलाय गुजाय जे बे बुहुमाव थानाय गुलाय गुजाय बिदा फंबाय बड' बिदा फंबायफोरा थानायनि सायाव जुदि एसे माबाफोर फंसे फंनै मेसेजफोर होनो हाजायोला दिदिया मा होनाय? आंथ' बारा बुंनो हानाय नङा जायखिजाया खौसेखौल' आं बुंनो हायो खौसेयानो जोंनि गोहो बेनिफ्राय आंखौ दिनै बेबायदि अबस्थायावबो देखा खालामफैनो थाखाय आं बयनिसिमबो थेंक इउ। आं जेब्ला सेंग्रा सममोन आब'खौ आं बस्ति बाजारावहाय नुखानायनि फट'बो दङ गोदोनि लानायनि जायखौ आंनि नामा बिनय नार्जिनारि आं जेब्लायबो आब'आखौ गोसोखांबाय थायो आरो थानाय जिउ सिङाव थानाय बिथांनि जोंनि वाननायफ्रा आरो दिदिया असुस्थ' दं जों अतिरिक्त आरो डिस्टार्ब खालामले जों नुजाफैनो हाबाय बिथाङा जोंनो सम होबाय आरो बिथाङा जाहाथे दीर्घायु सुस्थ' गोगोम जाथों बेखौ जों प्रे खालामो एसेनो बुंनानै जों दोनथ'दोनि आब'।